हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, नोंथांमोन गोबांथारानो दिनैनि बे भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै हमदांखाबायानो बे भिडिअआ मानि सायाव जागोन। बेनिखायनो गासैखौबो मोनथिजोबनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। लोगोफोर, दिनैनि बे भिडिअखौ आपडेट महरै लाबोनाय जादों आरो बेनिनो गिबि आपडेटआव सावरायगोन बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा इउटुबार बिथां बी बयस। बिथांहा कलकातायाव मोनसे जाथायजों मोगा-मोगि जानांदों होननानै गावनि चेनेलाव मोनसे भिडिअनि गेजेरजों फोरमायहरदों आरोना। लोगोसेनो बी बयस बिथाङा फोरमायनाय बादिब्ला कलकातायावहाय बिथांखौ एटाक खालामदोंमोन आरो बे एटाक खालामनायाव गाज्रिहाय बुज्लाय-सुज्लाय जायाखैब्लाबो एसे नारा-नाथा जालायदोंमोन होननानै बिथाङा फोरमायहरदों आरो लोगोसेनो बिथांखौ हजोंनि सासे लोगोआसो रुमसिम लानानै फैदों होननानै बिथाङा फोरमायहरदों। आरोबाव बिथाङा बे कलकातायावनो मोनसे जाथाय जाबावदों होननानै फोरमायहरदों। बे जाथायानो जाहैबाय बिथाङा बेरायफुबाय थानाय समावनो गावनि बेगनिफ्राय सिनाय मोनै सिखावा 20,000 थानाय मानि बेगजों लोगोसे गोनांथि गासै डकुमेन्ट्सफोरखौ खावनानै लाना खारलाङो होननानै बिथाङा फोरमायहरदों आरो बे लानानै खारनायखौ बिथाङा एसेबो फात्ता मोनासै होननानै भिडिअनि गेजेरजों फोरमायहरदों। दायो बी बयस बिथाङा मोनसे अफार होनानै दोनदों जे जाय बिथांनि फैसाखौ लानानै खारदों बे सिखावाबो जुदि फैसाखौ लाखिनानै गासै थानाय डकुमेन्ट्सफोरखौ बिथांनो होफैफिनोब्ला बिथांखौ जेबो केस होआ, जेबो खालामा, लोगोसेनो बिथांनो 1 लाख रांनि बान्थासो होगोन होननानै बिथाङा भिडिअनि गेजेरजों फोरमायहरदों आरो बेजों लोगोसे आरो बिथांनि भिडिअफोरखौ नायगिरि, बिथांखौ मोजां मोनगिरि बिथांनि लोगो बिथांमोनाबो बे सिखावखौ जुदि हमनानै होफैनो हायोब्ला बिथांमोननो जाय होफैनो हायो बिथांनो 1 लाख रांनि बान्थाखौ होनाय जागोन होननानैबो बिथाङा फोरमायहरदों। मानोना बिथांनि मानि बेगाव गोबांथार गोनांथि गोनां डकुमेन्ट्सफोरजों लोगोसे 20,000 रां दङमोन आरोना। बे रांखौ नांला बिथांनो, दायो डकुमेन्टजों लोगोसे मानि बेगखौ मोनफिनबानो जागोन होननानै बिथाङा फोरमायहरदों। बिथाङा मा फोरमायहरखो नोंथांमोनना बिथांनि ससे भिडिअखौ दिन्थिनानै होनि, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। ऐसे कोई लफड़ा हुआ है, बट ऐसे कोई मारपीट ये वाला हरकत नहीं है, गंदा वाला हरकत नहीं है भाई साहब, ऐसे कुछ नहीं है मेरे तरफ से तो बिल्कुल बिल्कुल नहीं है। एंड भाई पुलिस स्टेशन जाना पड़ा मेरे को, उस बंदा की गलती या मेरी मासूमियत की वजह से मेरे को जाना पड़ा पुलिस स्टेशन। एंड वो नहीं करते तो मेरा दिक्कत हो जाता, मैं जब कोलकाता से निकल जाता तब मेरा बहुत ज़्यादा दिक्कत होता, तो उस वजह से मेरे को जाना पड़ा। एंड कोई सा लफड़ा तो है, बट ये मार पीटाई वाला नहीं है, कल को पता चलने वाला। एंड हाँ, थैंक यू सो मच आपकी ये बयाना मुझे सोचने में मजबूर कर देते हैं, सोचने के लिए। थैंक यू भाई लोग। ये रेल चल था जहाँ पे मेरा पर्स चोरी हो, और ये टावर बना हुआ है नहीं मनी 15 से 20,000 का। तुम्हारा गैंग सबका खाएगा वो, ठीक है ठीक है, तुम्हारा पेट देगा, बहुत कमालेगा। थैंक यू वहाँ से यहाँ आया, मेरा बैग का चेन खोला और मेरा पर्स गायब। एक बार सोच के देखिए, 100 भाई आपको मिलने वाला है 1 लाख इनाम। ये कैसे करके दिखाया तूने भाई, तेरे से मिलने का है, कॉन्टेक्ट करो, डीएम करो, यहाँ पे आपको मेल दिख रहा होगा भाई, इसी लाइन में, इसलिए यार शोर भाई आप बता दियो, फिर मैं आपको पैसा भी देने वाला है भाई साहब। जो पैसा आपने मेरे से लिया वो तो लिया ही है, और 1 लाख एक्स्ट्रा से दे रहा है भाई। नमस्ते शोर भाई, मजाक नहीं कर रहा हूँ मैं, माफ करता। हाँ, अगर आप ऑडियंस में से भी कोई है तो उस शोर को अगर दिखा पाए, मिलने वाला है आपको 1 लाख। तो आप ये सोच एंड उसने बताया कि 1 सेकंड बाद कि आपका बैक चेन खोला हुआ है। और देखा, मैं अब याद आया कि उस समय मैंने रख दिया था, जो नहा रहा था ना मैं वहाँ पे स्विमिंग पूल में, यहीं पे रखा था मैं पर्स में, आईडी वगैरह सब उसमें ही था। एटीएम कार्ड, तीन एटीएम कार्ड है भाई साहब, आधार कार्ड, सब कुछ मतलब उसमें अटैच था।
बुरा लगता है यार भाई साहब। भाई लोगों में ज्यादा से ज्यादा क्या ही कह सकता है कि एक वाटर पार्क में मैं नहा रहा था, वहां पे पेन सेंस करा और उसके बाद मेरे बैग में सब डाल के रखा। तो मैं नहीं तो मैं पैंट में ही ले रहा था अपना पर्स, तो कोई दिक्कत नहीं था वहाँ पे। एंड आते समय मैं बैग से लेना भूल गया अपने यहाँ पे पैंट में। सब मोबाइल तो ले लिया क्योंकि मोबाइल सब भी बैग में ही था, तो मोबाइल ले लिया। उसके बाद मैं आया, फिर वहाँ पे नहीं उतारा जहाँ पे मेरा चोरी हुआ, तो वहाँ पे उतर के मैं वीडियो थोड़ा बहुत बनाएंगे सोचा था। कोलकाता आया तो बनाते, कंटेंट बना के चलते बोल के। एंड भयंकर वहीं पे गाइड चैन कब खोल के लेके गया पता ही नहीं चला मेरे को। भाई मैं गलती से रख लिया यहाँ पे। मेरे को पता था कि कोलकाता शहर में ऐसे भाई खतरनाक है ये सब। हमारे गुवाहाटी जैसे में हो सकता है तो कोलकाता शहर में क्यों नहीं हो सकता। तो ये जानकार था, फिर भी मैं भूल आ गया कि बैग के अंदर मैंने ले लिया, तो भाई मार दिया। अब क्या ही कह सकता है। चोर भाई प्लीज, आप अगर ये वीडियो देख रहे हैं, चोर भाई तक ये वीडियो पहुंचना चाहिए भाई लोग, धराधर शेयर कर दीजिए। एंड भाई चोर आपको प्लीज यार नमस्कार करता हूँ मैं, आप मेरे पर्स वापस लौटा दे, पैसा रख ले और इनाम भी ले ले भाई। 1 लाख रुपया आपको मिलने वाला है। अगर वो उस बंदा को ये वीडियो देख के कोई मेरे पास लाए और वो पर्स के साथ, तो मैं उनको भी देने वाला है 1 लाख। भाई साहब चोर भाई आपसे सिर्फ ये पूछूंगा मैं कि आपने ये कैसे किया भाई। मैं आपको कुछ नहीं करेगा यार, कसम से बता रहा हूँ मैं। वीडियो के फर्स्ट में भी कहा, एंड में भी कहा, मैं कुछ नहीं करूंगा, कसम से बता रहा हूँ भाई। चोर भाई प्लीज यार, प्लीज मेरा वो पर्स लौटा दे ताकि मेरे को वहाँ यहाँ भागना ना पड़े। सब डॉक्यूमेंट्स वही पे था यार। आपको क्या काम है, एटीएम लेके जाएगा, आपके पास पिन नहीं, वो नहीं, क्या करेगा आप? कुछ नहीं कर सकता। अभी ब्लॉक कर दिया अकाउंट, तो आप पैसा भी नहीं निकाल सकता। तो कोई दिक्कत नहीं है भाई, आप आराम से मेरे को लौटा दे और इनाम भी लेके जाओ। बस आपको सिर्फ ये पूछेगा कि आपने कैसे किया ये भाई। मेरे को पता तक नहीं, भनक तक नहीं चलने दी आपने। थैंक यू चोर भाई। मतलब हाँ, आप मेरे को बता दिए। नेक्स्ट आपडेटआव सावरायगोन लोगोफोर। दासान्दि भाइरेल जाबाय थानाय बर'नि सुंद' सावथुननि फावखुंगुरफोरनि गेजेराव अनिल केयार नार्जारी बिथांनि बिसिनिफ्राय गासैनिसिमबो मोनसे खावलायहरनाय सफैदों। बेनो जाहैबाय लोगोफोर, बिथाङा बुंहरनाय बादिब्ला गावनि फिसाया दाय मावदों मावाखै बेखौ गाव जेबो मोनथिया, नाथाय बिथांनि दायजों सरजाबनानै भिडिअ बानायनायाव गावनि फट'खौ होफानो नाङा होननानै बिथाङा खावलायहरदों आरोना। आरो जायफोर होफानानै लादोंमोन बिथांमोना थाबैनो बोख्लायनानै लानांगौ होननानै बिथाङा एमजेनिसिम मोनसे मेसेजजों फोरमायहरदों। लोगोफोर दायो जायफोर नोंथांमोना बिथांमोननि गाज्रि जाथायजों लोगोसे बिसिनि फट'खौ सरजाबनानै भिडिअ बानायदोंमोन, नोंथांमोना अन्नानै बोखारनानै लाफिनबानो जाबाय। मानोना दायो अनिल मोनहा न'आवनो गैखाया, लोगोसेनो बिथांमोननि मबाइलफोराबो सुइच अफ गोजा होननानै फोरमायहरदों। लोगोफोर दिनैनि बे सुंद' आपडेटनि भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय।